खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ CBSEआ सिगाङावनो थाखो 10 आरो थाखो 11नि आनजादनि फारिलाइखौ फोसावदोंमोन नाथाय मोन्नैबो थाखोनि MIL आयदा आनजादनि समफारिखौ बावैसो सिगां दोनथ'नाय जादों गोदान खालारफोर थि खालामनाय जादों सोलोंथाइ बर्डनि बादिब्ला खुंथायारि जाहोननि थाखाय गोदान फारिलाइखौ थि खालामनाय जाफिनदों मख'नो गोनांदि सिगाङाव फोसावनाय बायदियै MIL आयदानि आनजादा 10 आरो 12 थाखोनि थाखाय 3 मार्चआव जानो गोनांमोन नाथाय दा 3 मार्चनि सोलाय मोन्नै थाखोनि आनजादखौ आलादा आलादा सानाव खुंनाय जागोन गोदान फारिलाइनि बादिब्ला थाखो 10नि आनजादा फैगौ 3 मार्चनि सोलाय 11 मार्चआव खुंजागोन बेबादिनो थाखो 12 MILनि आनजादा 3 मार्चनि सोलायै 10 एप्रिल खालाराव खुंजागोन मख'नो गोनांदि गुबुन आयदाफोरनि आनजादफोरा सिगांनि फारि बादियैनो खुंफुंजागोन बे बाथ्राखौ आनजाद सामलायगिरि डक्टर सनायाम बारदास बिथाङा बुंदों गान्धी नखरनि गोबां सुबुंफोरा नेनानै थानाय राहुलनि जुलिखौ जोबोद नेनानै दंमोन नाथाय बावैसो सिगां जानाय मोनसे हाबाखौ जर'खा नोजोर होनाय जादों बयबो आसा खालामदोंमोन दि राहुल गान्धीआ 2025 मायथाइयाव जुलि जागोन नाथाय बिदि जायासै बेनि सोलाय बोसोरनि जोबनायथिं प्रियंका गान्धीनि फिसाज्लानि जुलिनि साखाफारा जानायासो गोख्रोङै दासान्दि सोलिगासिनो दं राजस्थानाव प्रियंका गान्धी आरो रबार्ट वाड्रानि फिसाज्ला रेहान राजीव वाड्रानि जुलिनि थाखाय थियारि जागासिनो दं हाबानि थाखाय गिबि नेम आरो नेमखान्थिफोरखौ सिगाङावनो थि खालामनाय जाबाय जुलिनि आद्रा थानाय हाबाफोरखौ राजस्थानाव फोजोबनाय जागोन जुलिनि हाबाफारिखौ नखरनि आंगो सोद्रोमाफोर आरो माखासे सायख'जानाय गुबुन सोद्रोमाफोरनि नुजाथिनायजों खुंनाय जागोन गासै गान्धी नखरा राजस्थानाव सफैबाय होनना मिथि मोन्दों सनिया गान्धी राहुल गान्धी आरो बिमा बिफा सानैजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा राजस्थानाव दं हादोरारि खौरां बिजोंजों फोसावनाय खौरांनि बायदिब्ला प्रियंका गान्धीनि फिसाज्ला रेहाना 7 बोसोर सोमोन्दोआव थानायनि उनाव अबिबाह बेगजों जुलिनि रादाय खादों दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया गोदान बोसोरनि नैथि सप्तायाव खुंफुंजागोन फैगौ 9, 10 आरो 11 जानुवारि 2026आव चिरां जिल्लानि बिजनीयाव जागोन खौरां मोननाय बायदिब्ला बे आफादनि थान्दै जथुम्मायाव मोनसे गोदान कमिटि दानाय जागोन सावरायनाय बायदिब्ला गसाइगाव जिल्ला कमिटिनि क'क्राझारनि गपिनाथ बरगयारी बिजनी जिल्ला आफादनि चिरांनिफ्राय डक्टर दिनाथ बसुमतारी आरो गुवाहाटी जिल्ला आफादनि कमलाकान्त मोसाहारी आरो डक्टर अनिल बर'आ बर' साहित्य सभानि आफादगिरिनि मासिफोरखौ सोलाय सोल' खालामगोन गपिनाथ बरगयारी आरो कमलाकान्त मोसाहारिया बर' साहित्य सभानि बारग' गाहाय नेहाथारि आरो बारग' लेङाइ आफादगिरि बिथांमोना सभाजों खाथि सोमोन्दो दं बेनि गासैबो फ्राम सोमोन्दोफोरजों मोजां सोमोन्दो दं गुबुन फारसेथिं डक्टर दिनानाथ बसुमतारीया बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो बर' राइटार्स एस'सिएशननि बारग' आफादगिरि जेराव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारजों दिनानाथ बसुमतारीया मोजां सोमोन्दो दं सावरायलायनायनि गेजेरजों कमलाकान्त मोसाहारी एबा डक्टर दिनानाथ बसुमतारी बिथांमोनखौ बर' साहित्य सभानि जानो गोनां आफादगिरि महरै सायख'नो हागौ होनना साननाय जादों बे समाव भारत हादोरा सुथुरनि हेंथायै आरो हादोरनि रैखाथिनि थाखाय रैखाथि बिफाना रैखाथि आगजु बायनायनि थाखाय मोनसे गोदान रादायाव सागान होदों बे रादाय खानायनि गेजेरजों भारत हादोरा भारतनि रौनिया आरो नेभिनि थाखाय 46,660 कौटि रांनि एडभान्स दावहारु आगजुफोरखौ बायगोन बे रादायखौ गोदान दिल्लीनि साउथ ब्लकआव रैखाथि नेहाथारि राजेश कुमार सिंहनि नुजाथिनायाव सागान होनाय जादोंमोन रक्षा मन्त्रालय भारत फर्स लिमिटेड आरो PLR सिस्टेम प्राइभेट लिमिटेडआ बेखौ बायगोन बे रादाय खानायनि गेजेरजों 2030 मायथाइसिमाव भारतनि नेभिया आबुङै सोलायगोन आरो गोख्रों जागोनखौ मिजिंथिनाय जादों बे रैखाथि मुवाफोरखौ एप्रिल 2028नि उनाव रौनिया हान्जाफोरनो होनाय जागोन मख'नो गोनांदि 2025-2026 मायथाइनि राङारि बोसोरनि थाखाय रैखाथि बिफाना हाथियार दैग्रा हान्जाफोरखौ गोदान महर होनो थाखाय 1,82,491 कौटि रांनि बाजेट थि खालामदों होनना रिपर्टआव फोरमायदों दरं कलेजनि सानै फरायसाया सुबुंखान्थि साननि पेरेडआव बाहागो लागोन सा सानजा भारतनि NCCनि उफ्रा डाइरेक्टर जेनेरेल अनुराग विजयआ मिथिहोनाय बायदिब्ला दरं कलेजनि नेशनेल केडेट कर्प्स थामहिनबा NCCनि 5थि बेटेलियननि फरायसा जयन्त हाजरिका आरो सुस्मिता बसुमतारीया गोदान दिल्लीयाव रिपाब्लिक डे पेरेडआव बाहागो लागोन
बे समावनो सानै फरायसाया थांनाय दान मोनसेनिफ्रायनो गोदान दिल्लीयाव नेशनेल पेरेडनि थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दं। समबारखालि दरं कलेजनि एनसीसीनि 5थि बेटेलियननि मोनसे हाबाफारिनि समाव उफ्रा डाइरेक्टर जेनेरेल बिजयआ ETV भारतनि सिगाङाव बुङो दि दरं कलेजआ नेशनेल केडेट कर्प्सआव गोख्रों आरो सिगां थामहिनबा सांग्राङै बिफाव लानाय दं। बेनि फरायसाफोरनिफ्राय गोख्रों केडेटफोरखौ गुबुन गुबुन समाव सायख'नाय जादों। केडेटफोरखौ गुबुन गुबुन समाव सायख'नाय बायदियै सुबुंखान्थि साननि पेरेडआव गोग्गानायजों बाहागो लानायल' नङा, नाथाय गोबां सुबुंखान्थि साननि बादायनायावबो बाहागो लाबोगासिनो दं। बेयो फिन बाउसोमनाय आरो आब्रुथिजों फसंथानखौ दिन्थियो होनना बिथाङा बुंदों। बे समाव असमिया राव लिरनो रोङैफोरनि थाखाय सुबिदा लानानै फैदों। जायफोरा लिरनो रोङा बिथांमोना असमिया रावाव गोरलैनो लिरनो हासिगोन। आखर AI मुंनि मोनसे एप्लिकेशननि गेजेरजों असमिया रावाव लिरनाय बिखान्थिया गोरलै जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि सानै गोसो गुदुं सेंग्रा इन्द्रनील तालुकदार आरो लुइट नोगोरनि कब्यानील तालुकदारा बे एप्लिकेशनखौ दिहुनदों। आखर AI आव नोंथांमोना जा रायज्लायगोन बेयो गावनो गाव नोंथांनि मबाइलाव लिरजागोन। बे सानै बिदा-फंबाया गुबै सानस्रिफोरखौ मावफुंदों आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ बाहायनानै आखर AI खौ जौगाखांहोदों। बे एपनि मोनसे जुनिया आखुथाया जादों नोंथाङा जेखि बुंगोन बेयो गावनो गाव कम्पिउटार एबा मबाइल स्क्रिनाव टाइप जागोन। जेराव इंराजियाव टाइप खालामोब्ला बेखौ असमिया रावाव सोलायनाय जागोन। बेनि अनगायैबो बे एपआ असमिया बानान गोरोन्थिफोरखौ सुद्रायनायनि सुबिदाबो होगोन। मैयानि बेखेवनाय समाव डक्टर नारायण शर्मा बिथाङा बुङो दि आखर AI मुंनि गोदान एपखौ बेखेवनाय जाबाय। बे साना गोदान आरोंदामिननि मुगायाव असमिया राव आरो थुनलाइनि थाखाय मोनसे सनानि सान, मोनसे गोग्गाथाव सान होननानै बिथाङा बुङो। जोंनि रावा बुहुमनि गुबुन गुबुन रावफोरजों बादायलु महरै थांनानै थानो आरो दावगालांनो थाखाय जों गोदान बिरोंदामिनखौ नेवसिनो हाया। बे बिरोंदामिननि हेफाजाबजों जों जोंनि रावखौ जौगाहोनो आरो जौगासारहोनो हागोन। बे बिथिङाव आखर AI आ मोनसे मख'जाथाव आगान लादों। बेनि थाखाय जों सानै लाइमोन थुलुंगागिरिखौ साबायखर बावदों होनना बिथाङा बुंदों। आसामनि अनगायै थामहिनबा BTCनि अनगायै गुबुन रायजोफोरावसो खोनानो मोनबाय थायोमोन जेराव लाइमोनफ्रा मोजां मोननायनि जेयाव गोग्लैनानै गाव गावनि अबेथ्रा जिउखौ खोमानानै लानांनाय, माब्लाबा मोजां मोननाय सेंग्राया जिउ गोमानाय, माब्लाबा मोजां मोननाय लाइमोन सिख्लाया जिउ गोमानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबोबाय थादों। बेबायदिनो माब्लाबा सेंग्रानि आखायाव जिउ खोमानांनाय, माब्लाबा मोजां मोननाय सेंग्राया बुथारनाय, इनाय खालामनाय जाथायफोरा दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। बेबायदिनो थांनाय सानसे सिगां बाक्सा जिल्लानि बागानफारियाव मोनसे दुखुनांथाव आरो बिखाहामथाव जाथाया जालाङो। जाय जाथाया नखरनि बिमा-बिफा, बर' समाजाव मोनसे समखिखांनाय थासारि लाबोदों। गावनि गोसो थोनाय एबा मोजां मोननाय सिख्लाखौ बुथारदों मोजां मोननाय सेंग्राया। मिथिनो मोन्दों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारानि गेरुवायाव सिख्लानि बुथारनानै दोननाय गोथै सहखौ बोखांनो मोन्दों। जेराव गोबौ हाथियारजों दानख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनानै दोननाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा गिखांनाय थासारि लाबोदों। जेराव इनायै हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों होनना गामिनि सुबुंफोरा सन्देह दैखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सावथालपारानि थामहिनबा सावथाल थानाय ओनसोलाव गारनानै दोननाय जाथाया सोराङाव फैदों। जेराव गोथै सहखौ मोननाय जादों। जाथायनि बागै नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला मोजां मोननाय सेंग्रायानो थांनाय सानसे सिगांनि मोनाबिलियाव 17 बोसोर बैसोनि लाइमोन सुस्मिता बर'खौ न'निफ्राय लिंना लाना थांनानै जाथायखौ खालामदों होनना बुंदों। जेराव खास्रि बिस्रि बुथारनानै गेरुवानि फोथाराव गारनानै दोननाय जाथाया ओनसोलनाङै सोमोनांनाय आरो गिखांनाय थासारि लाबोदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बुथारग्रा दायनिगिरि मिजिं बर'आ दासान्दि खारखुमानानै दं। भुगिनांनाय नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायदों बोसोरसेनिफ्रायनो सानैनिबो गेजेराव गोसो थोनाय सोमोन्दो दंमोन। नाथाय बेबादि दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथायखौ जागोन होनना माब्लाबाबो सानाखैमोन। गोथै सहखौ जायगानि सुबुङा फोथाराव मोसौ लांनाय समावसो नुनानै जाथायनि बागै बाक्सा पुलिसनो खौरां हरो आरो उनाव गासै जाथाया सोराङाव फैनायनि उनाव गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजादनि थाखाय मुसलपुर देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। बेराफारसेथिं गोसो थोनाय मिजिं बर'नि हेंथायै बुथारनायनि दायाव केस थिसननाय भुगिनांनाय नखरा केस थिसनबाय आरो मिजिं बर'खौ दासान्दि पुलिसा हमनो थाखाय नागिरगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। आफादगिरि ब्रिटेन इस्लारिनि दैदेननाय बर' माहारियारि फरायसा आफादा सुस्मिता बर'खौ बुथारनाय जाथायखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो जाथायनि थार बिजिरनाय हास्थायदों। बाक्सा जिल्ला बरबरि थानानि बागानपारा आउटपस्ट पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय गेरुवा सनापुर गामिनि फोथाराव शंकर बर' आरो फागुनि बर'नि फिसाजो जौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायबाय थानाय
फरायसुलि सस्मिता बर'खौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो जाथायनि सायाव थार बिजिरनानै लोब्बा थानाय दायनिगिरिखौ आयेननि साजा होनो खुंथायनिसिम दाबि दैखांदों बर' माहारियारि फरायसा आफाद थामहिनबा बन्स'आ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 44थि थान्दै जख'न्दाया दखरानि सिङाव थानाय बालिसिता गामिनि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों थांनाय सानखालि खुंफुंजाबाय। बे थान्दै जख'न्थायजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय रुंसारि सुखराम बर' गोसोखां गेवलां मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा आरो हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। सतियानि मालर गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। बे दुखुनांथाव जाथाया बेलासि समाव जादों होनना मिथि मोनदों। मासे गिदिर हाग्रानि मैदेरा गामिनि फोथाराव उदाङै बेरायगासिनो दंमोन। हरखाबै मैदेरा लांदां फोथारनिफ्राय मोसौ लाबोनो थांनाय पराग बरदलै, सन्जीब सयकिया आरो निको सयकियाखौ गाग्लोबो आरो गोब्राबै जोखोम खालामलाङो होनना मिथिहोदों। जोखोम जानाय साफ्रोमबो सुबुंफोरखौ थाबैनो बिश्वनाथ चारियालिनि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादों। नाथाय बिसोरनि गोब्राब हालोदखौ नुनानै डक्टरफोरा 3खौबो गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेजाव दैथायहरो। बे समावनो हाग्रा बिफान आरो पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सहैयो आरो हाग्रा बिफाना गाग्लोबग्रा मैदेरफोरखौ माखासे गोख्रों रावजों सोंखारियो। थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो काजिरंगा माहारियारि हाग्रामा आरो बेनि टाइगार रिजार्भ फरेस्टआव दावबायारिफोरनि दावबायनो फैनाया बांगासिनो दं। 27 दिसेम्बर 2025 सिम मोननो हानाय सोरखारि दावबायारि खारिथिया हादोरारि आरो गुबुन हादोरारि दावबायारिफोरनि अनजिमाखौ दिन्थिनानै बेखौ रोखा खालामदों। गुबैयै गुबुन हादोरारि दावबायारिफोरनि अनजिमाया बांनाया माहारियारि हाग्रामायाव मिजिं लाबोदों। बे बोसोराव 6,699 गुबुन हादोरारि दावबायारिफ्रा फैदों। बेबायदिनो हादोरारि पार्कआ फोसावनाय खौरांनि बायदिब्ला सोलिफु बोसोर 2025 आरो 2026 दावबायारि बोथोराव 1,46,157 दावबायारिफ्रा काजिरङायाव दावबायदों। बेनिनो 1,39,458 भारतनि दावबायारि आरो गुबुन हादोरनि दावबायारिफोरनि अनजिमाया 6,699। माहारियारि हाग्रामानि सामलायगिरि डक्टर सनाली घोष बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे बेलायाव थामहिनबा बे अनजिमाया गुबैयै मख'जाथाव मानोना बे अनजिमाया साफारि बोथोरनि दान 3 अक्ट'बर, नभेम्बर आरो डिसेम्बर दानाव मोनफुंनो हादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। गोबाव सम बेरामजों जुजिनायनि उनाव खालिदा जियाया जोबथारनायाव जिउ गोमाबाय। खालिदा जियाया बांलादेशनि गिबि आइजो गाहाय मन्त्रिमोन। दिनै बिथांनि दोलो बांलादेश नेशनेल पार्टीआ बे खौरांखौ रोखा खालामदों। बिथांनि मेडिकेल टीमनि बायदिब्ला 80 बोसोर बैसोआव खालिदा जियाया लिभार सिरोसिसजों नाख्रेबजानानै दंमोन। बेनि अनगायैबो बियो हां लानायनि जेंना आरो डायेबेटिस बेरामजों जुजिगासिनो दंमोन। बांलादेशनि राजखान्थियारि दिदोमथि गैयै थासारियाव खालिदा जियाखौ थांनाय 2024 मायथाइनि 6 आगस्तआव जोबथेसालिनिफ्राय हगारनाय जादोंमोन। बेनि उनाव बियो एडभान्स मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय लन्दनाव थांदोंमोन आरो 4 दान थानानै मे दानाव बांलादेशआव फैफिनदोंमोन। मख'नो गोनांदि खालिदा जियाया खेबनै बांलादेशनि गाहाय मन्त्रि महरै खामानि मावदोंमोन। गिबियै 1991 मायथाइनिफ्राय 1996 मायथाइसिम आरो बेनि उनाव 2001 मायथाइनिफ्राय 2006 मायथाइसिम। खालिदा जियाया 1984 मायथाइयाव BNP दोलोनि बिबान लादोंमोन। 1991 मायथाइयाव बिथाङा गिबि सुबुं दारारि बिसायख'थि देरहादोंमोन आरो बांलादेशनि गिबि आइजो गाहाय मन्त्रि बिथाङा जाजेनदोंमोन। काचार पुलिसआ ड्राग्सनि बेरेखायै आरोबाव अपारेशन खालामनानै जाफुंसार जानो हादों। दलाइ बाजाराव जानाय मोनसे अपारेशनाव हिर'इनजों बुंफबनाय मोन 10 साबोननि बाक्सुफोरखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों काचार पुलिसआ। बे बाक्सुनिफ्राय पुलिसआ गासै 119.20 ग्राम हिर'इन बोखांनो हादों। हिर'इनखौ नुसुंसे रायजो मिज'रामनिफ्राय काचार फारसे लाबोनाय जादोंमोन होनना मिथिहोदों। हिर'इन जगायनाय सोमोन्दोआव पुलिसआ सासे सुबुंखौ खादों। जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना गोबां लाख रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिनेश्वर ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालिनि रुफाथि मायथाइ फोरबोखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा दिखियाजुलि ओनसोलनि लावदांगि सेन्टारनि साखाथियाव थानाय बिनेश्वर ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालिखौ 2000 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन आरो दा 25 बोसोराव आगान होनायजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबोखौ फरायसालिनिनो गेलेग्रा फोथाराव दिनै गाजा गोमजायै फालिनाय जादों। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि फैलाव खुंगुर ब्रह्मआ मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ
बेखेवनानै होदों सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि एनस मोसाहारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा लोगोसेनो बाहागो लायो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कमल कुमार मोसाहारि लेङाइ आफादगिरि हदानन्द ब्रह्म आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। बर'नि फिसा रन्जन बर'आ टिभि रियेलिटि श'नि इन्डियास टेलेन्ट फाइटनि सिजन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था आरो गल्ड मेडेल मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। थांनाय 24 दिसेम्बर खालाराव उत्तराखंडनि रुड़कीआव खुंजानाय टिभि रियेलिटि श'नि इन्डियास टेलेन्ट फाइटनि सिजन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था आरो गल्ड मेडेल मोननो हाबोदों रन्जन बर'आ। तामुलपुर जिल्लानि तामुलपुर पुनिया गामिनि रन्जन बर'आ थांनाय 24 दिसेम्बर खालाराव उत्तराखंडनि रुड़कीआव टिभि रियेलिटि श'नि इन्डियान टेलेन्ट फाइटनि सिजन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथावना होननानै बुंनांगोन। गिबियाव तामुलपुरनि फोरोंगुरु सन्जीब दैमारिजों सोलोंजेनदोंमोन। बेनि उनाव इन्डियास टेलेन्ट फाइटआव बादायहैनो थाखाय गुवाहाटीनि रेम बनेलाजों अडिशननि करियोग्राफखौ जागायदोंमोन। सेमिफाइनालाव बकाजाननि थमास बसुमतारीजों आयदाखौ लायो। बेनि उनाव जोबथा फाइनाल बादायलायनायाव गाव हारसिंनो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों देरहासार जानो हायो होनना मिथि मोनदों। रन्जन बर'आ फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा इन्डियास टेलेन्ट फाइटआव बादायहैनो थांनायाव रांनि आंखाल जानायाव खौरां लानायनि गेजेरजों बारग' एमएलए सन्दै बसुमतारी, समाज सिबियारि जितेन मोसाहारि आरो बारग' एमसिएलए हेमन्त राभा बिथांमोननिफ्राय रांनि मदद लादों। लोगोसेनो मिथिहोबावदों फैगौ 2 जानुवारि 2026 खालारखालि उत्तर प्रदेशनि चंजली रंग महोत्सवनि मोगल सरायाव जानो गोनां नेशनेल मोसानाय बादायलायनायाव बाहागो लाहैनो थाखायबो थियारि जानानै दं होनना बिथाङा बुंदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।